नै लोगोफोर जोंना गोजां बोथोरनि अखा हाजेनबायानो दैज्लां बोथोर मोनफैसिगोन। अखा हादों सोर सोरनि जायगायाव अखा हादों जोंनिया हाबायानो। अखा हादों लोगोफोर जोंनिथिं बिराद गोसायैनो माने गोजां बोथोरनि नायनो हागोन। गोथार बाथौ सानाव बोर सारस्रि हरबाय इसोरा। आङो बिराद इन्जय खालामदों अखादों वाव। सोर सोरनि जायगाथिं अखा हादों लोगोफोर नै दिनै गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। ओमफ्राय दिनै नै सान्दुं एसे ओंखारबोदों नै। ओमफ्राय मैयाथ' नोंथांमोना नुलांखाबाय आं देखायखाबाय माने मैया जोंनिथिं अखा हादोंमोन आरो। ओमफ्राय सोर सोरनि जायगायाव हादों ओरैबायदि मोजां जाजोब्बाय नै अखा हानानै जायगाफोरा। नङाबाथ' जोंना रानस्राव रानथ्रिं गोरान हाद्रि बिरफुंजोब्बायमोन। ओमफ्राय माने बाल्थिंसे हि लाबाय सुहैनो होननानै। ओरैनो हाबा ओरि जासोदोंमोन ना हाबाफ्राव गाननाय मानाय। ओमफ्राय दैयानो गैखाया ओरैनो जोंनिथिं मायाव सुनो मायाव थानो। ओमफ्राय दिनै दैमायाव दै फैदों नालाय ओमफ्राय दैमायाव सुनो लांनोसै आरो। ओमफ्राय दायो फुंनि 8टा जादों दासो। ओमफ्राय ओंखाम ओंख्रि मोनजोबखाबाय हिखौ सुखांनानै जानानै आङो ओंखारनानै गामियाव स्कुलाव थांसै आरो। ओमफ्राय होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगाव मा मा देखायनो हायो नायलांदो। लोगोफोर नै दैया आगोमाथार आंहा। नै सान्दुंआ एसे नुजाहांदो दासो। बेलाय सानथाम सानब्रैदोसो फायो दैयानो खनसे ओरैबायदि माने सोरखौबा लोगो हमनो थांनो जेरै नेनाङो बेबायदिसो नेबाय थानाङो दैखौनो जोंनिया हि सुनो थाखाय। ओमफ्राय फायखानायावनो सुना लायाबाबो उपाय गैयाना बेखायनो। मा लोगोफोर आं सुग्रोना लानोसै दै नायलांबाय था। नै आं अलरेडि सोमनानै दसे सोमना दोनखांखाबायानो। ओमफ्राय हिखौबो बुजोबना लाखाबाय आरो न'आव दंबावोसो। लोगोफोर आंनि मोखांखौ इगनर खालाम माने आङो ब्रासल' खालामदों मोखांखौनो सुवाखै जेबो फोनाखै खानायबो हवाखै आइलोम जाइलोम बेबायदिनो माने दै फैनायावनो हिखौ सुना लाखानोसै होननानै फैबायना ओंखायनो। नै मेहेन्दी आखिसोदोंमोन आंहा हाबायाव दादानि हाबायाव। लोगोफोर नै आंहा दासो हि सुखांजोबना फैबाय नै दुब्लियाव माखासे लामना फैबाय। आलु बाथोन दालि ओंखाम इबो मालै सजन बिबार हरनि जानोसै जोंहा गोथावनो फुंनि। बे आसार लोगोफोर नै आं दहाय ओंखाम जाखांनानै हाखु दाखु दुगैनानै दायो नै स्कुलाव रेडि जानानै फैबाय। ओमफ्राय दख'नाखौनो गानस्लाबनो मोनाखिसै आङो नै बेलेग ड्रेससो गानना फैब्रबबाय। ओमफ्राय दसेल'सो थागोन आं स्कुलावबो थांफिननांगोन माने आइखौ डक्टरनाव लांनांगौ बेखायनो। होमबा लोगोफोर आं स्कुलाव थांग्रोनोसै दा उनाव लोगो मोनबाय थादो। स्कुलावबो नै मोनफैनानै सरस्वती फुजानि प्रिपेरेसन जागासिनो। स्कुलाव सरस्वती फुजानि प्रिपेरेसन सोलिगासिनो। बै सिख्लाफोरा मन्दप बानायगासिनो। लोगोफोर नै बियो जोंनि गामिनिनो एमइ स्कुल आरो भेन्सार स्कुल एलपिआ गभर्नमेन्ट। ओमफ्राय नैबे भेन्सार स्कुलसो जोंनिया। ओमफ्राय दा बेयावनो सरस्वती फुजानि थाखाय प्रिपेरेसन सोलिगासिनो नालाय। ओमफ्राय नै उन्दैफोरा मालाय जेबो बानाय गैया मानाय गैया ओरैबायदि इन्टारेस्टेड जाय जेरै हायो सोरबाबा खुन्थि गायनो जावगासिनो सोरबाबा मा खालामगासिनो सोरबाबा इन्जय खालामगासिनो खामानिदो बेसे मोजां नाङोना नायनानै।
ओमफ्राय स्कुलफोराव माबाफोर प्रग्राम जायोबाथाय ना स्टुडेन्टफोरखौल' थिनालासे जोंना टिचारफोराबो समान समान नायफानानै दांफानानै मावफानानै होयोबाना स्टुडेन्टफ्रा मावनो बिराद इन्ट्रेस्ट मोनसिनथारो आरो ओमफ्राय जोंनाबो नै सारमोना थागासिनो नायफागासिनो मावफागासिनो बिदिनो बिसोरबो इन्जय खालामगासिनो आरो जोंना खामानिफोराव खसखारायसा लोगोफोर आङो ब्लगखौ दहाय स्कुलाव लाबाय थानाय जायासै मानो होनबा क्लास जायासै आरो सरस्वती फुजाथ' फैगासिनो नालाय ओमफ्राय सरस्वती फुजानि थाखाय स्कुलाव प्रिपारेसन सोलिगासिनो आरो ओमफ्राय आं मानो थाबाय थानो आंथ' हाफ क्लाससो खालामनो होननानै थांखादोंमोन नालाय ओंखायनो ओमफ्राय फैनानै दायो आङो आइखौ डक्टरनाव लांनो रेडि जानोसै आरो ओमफ्राय आइया एसे देहाया बोरैबा जाबाय थादों बेखायनो डक्टरनाव देखायनो होननानै थांनो नागिरबाय ओमफ्राय आं दुब्लियाव हि लामनायखौ दङ साननानै लायनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय मालाय आइया लांग्रोबायनो आरो दायो न'आव थांनोसै ओमफ्राय रेडि जानानै थांनोसै स' हेल' फ्रेन्ड्स जोङो नै दायो आङो आइखौ डक्टरनाव लांनो ओंखारबाय आरो ओमफ्राय ओंखारनायाथ' आं ओंखारबायमोन दा नै बोथोरखौ नायनो हागोन ओरैबायदि गोसोम जाबोजोब्बाय मैयाबो अखा हादों ओमफ्राय दा अखासो मोनसिगोन खोमा जोङो आङो जेरै ओरैनो ओंखारबाय ओमफ्राय माने गारि सालायनाय जाखागोन ना ओमफ्राय मा होनो आं बारा एसां हेभि ड्रेस गाननो मोजां मोना आरो गारि सालायनायाव ओमफ्राय आङो दा बेलेग गानफिननोबो बाबाय दसेल'सो ना डाइरेक्ट सिदा डक्टराव थांबाय ओमफ्राय फैबाय आइया दायो रेडि जाबाय थादों ओमफ्राय अखासो मोनगोन नामा गिदो आरो थाङाबाबो जायाना थांखानांगौ दिनै ना आङो रेडि जानायानो जायाखै आं फुङाव जेरै दुगैनाय ओरैनो बिदिनो थांसै लोगोफोर जोङो दा नै बामोनजुलि मोनफैबाय ओमफ्राय आइनि आधार कार्डजों फैसा दिहुननो नागिरदों आरो बेंकआव एसे फार्स्ट टाइम अरदाबाव रुटि जानो लाना फैदों आइखौ लोगोफोर दा माने डक्टरा आइखौ डाइरेक्ट इन्जेकसन होनो हाया होननायखाय जोङो माबा मोनसे जाहो होननायखाय आङो दा नै जोंनि बेयावनो टाउनावनो थानाय अरदाब दाबद किटसेनाव लानानै फैबाय आरो रुटि जाहोनो थाखाय दा बेयाव जाखांनानै इन्जेकसन होनानै डाइरेक्ट न'आव थांनोसै थ' लोगोफोर नायलांबाय थादो लाल साहा लोंदोंमोन आंनो मोनसे लाबोफालाय जोंनिथिं जि गोसा अखा हाबाय नै दैमाखुथिखै एसे अखायानो जि गुसु गुसु मोजां जाबाय दासो अखा हानायखाय